गिबि सेन्टारावनो आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो बरायनानै लायो आरो बोजबनानै लायो। फै जों दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि आरो दिनैनि आयदायानो जाबाय सैताना नोंखौ हामजायो। दिनैनि दिनाव नोङो नायनो मोजां नङाब्लाबो, दिनैनि दिनाव नोङो दुखुथिया हावरिया आरो बिमायारि जायोब्लाबो सैताना नोंखौ हामजायो। मानो सैताना नोंखौ हामजायो? मानोना नोंखौ लानानै सैताना इसोरखौ लाजि फोनांनो लुबैयो। मानोना नोंखौ लानानै सैताना इसोरनि हेंथा पाप मावनो लुबैयो। मानोना नोंखौ आरो आंखौ लानानै सैताना इसोरखौ दुखु मोनहोनो लुबैयो आरो हास्थायो। बेनिखायनो बुंबावदों सैताना नोंखौ हामजायो। बेनिखायनो जागायजेननाय 6 बालाब 1निफ्राय गाहायाव फरायोब्ला जोङो मोननो हायो। बेयाव बेबादि लिरनाय दङ, जेब्ला पृथिबियाव मानसिफ्रा बांबोदों अब्ला सैताना मानसिनि फिसाजोफोरजों हाबा खालामनानै लादों। बेनिखायनो जागायजेननाय 6 बालाब 2 सायाव बेबादि लिरनाय दङ, अब्ला इसोरनि फिसाज्लाफ्रा मानसिनि फिसाजोफोरखौ सभा नुनायखाय हामजादों आरो हाबा खालामनानै लादों। बेयाव सोरखौ इसोरनि फिसाज्ला आरो सोरखौ मानसिनि फिसाजोफोर बुंखो? बेयाव इसोरनि फिसाज्लाफोर होननाया सैतानखौ बुंनाय जादों, जायहा मोनसे समाव इसोरनि आखुमोन। आरो मानसिनि फिसाजोफोर होननाया आदमनि बंसनिफ्राय फैनायफोरखौ बुंनाय जादोंमोन। बुंनो थाङोब्ला बै समाव सैताना मानसिखौ हामजानानै हाबा खालामनानै लादोंमोन। मानो सैताना बै समाव मानसिनि फिसाजोफोरखौ हाबा खालामनानै लानो नांखो आरो मानो लायामोन? गोबां माखासे रिजनफोर दङ, जाहोनफोर दङ। आं सानो बे गुसुं समाव बेखौ बुंनानै फोजोबनो हानाया गोब्राब। अब्लाबो आङो फंनैसो बे आयदायाव बुंनो थाखाय लुबैदों। मानोना सैताना जिसु ख्रिस्टनि फैनायखौ लानानै गिनाय दङमोन। जेब्ला जोङो जागायजेननाय 3 बालाब 15 सारिखौ फरायोब्ला जोङो मोननो हायो। बेयाव बेबादि लिरनाय दङ, आङो नोंजों हिन्जावजों आरो नोंनि जोलैजों हिन्जावनि जोलैजों दुश्मन जाद्लायहोगोन। बियो नोंनि खर'खौ बुख्रेबगोन आरो नोङो बिनि आफा दावदैयाव सौगोन। बेयाव जों दिनै खोनाबाय इसोरा आफा इसोरा जिसु ख्रिस्टखौ बे बुहुमाव हरनायनि समाय लादोंमोन आरो जिसु ख्रिस्टनि गेजेरजों गासै सैताननि बोलोखौ फोजोबनो थाखाय हरगोन। जिसु ख्रिस्टनि बिसय आफा इसोरा बुंदोंमोन। जिसु ख्रिस्ट फैनायनि गिबिथि प्रफेसि होनाया जागायजेननाय 3 बालाब 15 सारियाव लिरनाय दङ। बेनिखायनो सैताना जिसु ख्रिस्टनि फैनायखौ लानानै गिनाय दङमोन। मानोना जिसु ख्रिस्टआ बे बुहुमाव फैगोन आरो गासैबो सैताननि बोलोखौ बियो फोजोबनो थाखाय फैगोन। बेनिखायनो सैताना गिनाय दङमोन। सैताना जिसु ख्रिस्टनि फैनायखौ होबथानो थाखाय हायामोन। बेनिखायनो सैताना गासै मानसिफोरखौ पापाव खोख्लैनो थाखाय बियो हास्थायदोंमोन। मानसिनि फिसाजोफोरजों हाबा जानायनि जाहोना बेमोन जेन' गथै मानसिफोरखौ सैताना पापि खालामनानै दोननो हायो। जेन' गथै सुबुङा इसोरनि बोराबनायाव गोग्लैयो, इसोरनि रागाव गोग्लैयो आरो सुबुङा नस्थ जालाङो। बेनिखायनो सैताना मानसिजों हाबा जानायनि जाहोना बेमोन, जों रावबो गोथारै गावखौ लाखिनो हाया। जोङो जिसु ख्रिस्टआ जोनोम लाफैनो थाखाय जायगा मोननो हाया। बेनिखायनो गथै आइजोफोरजों लोगोसे गथै सुबुंखौनो पापि खालामनो थाखाय सैताना हास्थायदोंमोन आरो लुबैदोंमोन। दिनै जों बे आयदानि गेजेरजों नुबाय सैताना मानसिखौ पाप मावहोनो थाखाय हाबा खालामनानै लादोंमोनब्ला, इसोरनिफ्राय गोजानाव दोननो थाखाय, इसोरनिफ्राय गोजानाव लांनो थाखाय हास्थायदोंमोनब्ला, दिनैबो सैताननि लुबैनाया आरो सैताननि हास्थायनाया एखेयानो दङ। आंनि अनजाग्राफोर, दिनैबो सैताना सुबुं माहारिखौ इसोरनिफ्राय गोजान खालामनो थाखाय बियो हास्थायो आरो लुबैयो। आथिखाल जों नुयो
गोबां मानसिफ्रा गावखौ गोथारै लाखिनानै हाबा जानाया खुब खम आरो जों दिनै नुयो गोबां दङ जायफ्रा जुनादजों हाबा जानाय जों दिनै नुयो आरो खोनायो आरो सरकाराबो मानसिखौ जुनादजों हाबा जानायखौ बादा होलिया अब्ला जों दिनै नुयो सैताना मानसिखौ पापाव खोख्लैनो थाखाय बेसेबांसिम बियो हास्थायो आरो लुबैयो बेनि उनाव जोङो नायबावगोन सैताना मानसिजों हाबा खालामनायनि जाहोना मानसिनि गेजेरजों जों इसोरनि हेंथा दावहा नांनो थाखाय हायो बे सैताननि मोनसे हास्थायनायमोन दिनै सैताना मानसिनि गेजेरजों इसोरनि हेंथा दावहा नांनो थाखाय लुबैदोंमोन आरो हास्थायदोंमोन बेनिखायनो डेभिडआ बुंदोंमोन 1 सामुएल 17:15 बेबायदि लिरनाय दङ डेभिडआ गलियाथखौ बुंदोंमोन आङो फोरबोनि नाम लानानै रोंनांनो फैदोंमोन बै समाव डेभिड आरो गलियाथनि गेजेराव रोंनांनाय जादोंमोन फिलिस्टियान आरो इस्राएलफोरनि गेजेराव रोंनांनाय जादोंमोन आरो बै समाव फिलिस्टियानफोरनि गेजेराव गलियाथ नामनि सासे बिर दङमोन जायहा मोदायनि नाम लानानै इस्राएलनि हेंथा दावहा नांनो थाखाय फैदोंमोन मोदायनि नाम लानानै गलियाथआ इस्राएलनि हेंथा दावहा नांनो थाखाय बियो फैदोंमोन बै समाव दाभिदआ बुंदोंमोन आङो बिरगोनफोरनि फोरबोनि नाम लानानै नोंनि हेंथा दावहा नांनो फैदों बै समाव फिलिस्टिया आरो इस्राएलफोरनि दावहा नांनाया बियो मोदायनि नाम लानायजों जादोंमोन गलियाथ बिरा मोदायनि नाम लानानै इस्राएलनि हेंथा दावहा नांनो फैदोंमोन आरो डेभिडआ इस्राएलफोरनि जानानै फोरबोनि नाम लानानै गलियाथ बिरनि हेंथा दावहा नांदोंमोन आरो बै समाव उन्दै गथ' डेभिडआ गलियाथ बिरखौ बियो फोरबोनि नाम लानानै बुथारनो थाखाय हादोंमोन आरो बेबायदियै फोरबोनि नामा बाख्नाय जादोंमोन बेनिखायनो जोङो दिनै बुजिनांगोन जोंनियाव थानानै गोथार जिउआ इसोरनि महिमाखौ दिन्थिनो थाखाय लुबैयो आरो दिनै जोंनि गेजेरजों इसोरनि महिमाया नुजानो नांगोन व्यक्तिगत जोंनि जिबननि गेजेरजों इसोरनि महिमाया नुजानो नांगोन आरो जोंनि न'खरनि गेजेरजों इसोरनि महिमाया नुजानो नांगोन आरो दिनै सैताना जोंनि जिबनाव थानानै जोंनि न'खराव थानानै दिनैबो इसोरनि हेंथा दावहा नांनो थाखाय बियो लुबैयो आरो हास्थायो बै समाव सैताना मानसिफोरखौ हाबा खालामनानै लानायनि जाहोना बेनोमोन जेन' बियो मानसिनि गेजेरजों इसोरनि हेंथा दावहा नांनो थाखाय हायो बे सैताननि बै समाव लुबैनायमोन आरो हास्थायनायमोन बेनि उनाव जोङो जोबथारनाय आयदायाव जोङो नायगोन मानो सैताना मानसिफोरखौ हाबा खालामनानै लायामोन बेनि जाहोना इसोरखौ दुखु होनो थाखायमोन आंनि अनजाग्राफोर बेनिखायनो जागायजेननाय 6:10 बेबायदि लिरनाय दङ आरो फोरबोआ पृथिबियाव मानसिखौ सोरजिनायखाय धिक्कार नांनो गोनां जाबाय बै समनि फिरिनि मानसिफ्रा साननायजों इसोरखौ दुखु होदोंमोन रायलायनायजों इसोरखौ दुखु होदोंमोन थाबायनायजों इसोरखौ दुखु होदोंमोन जानायजों इसोरखौ दुखु होदोंमोन लोंनायजों इसोरखौ दुखु होदोंमोन फोथायनाय खुलुमनाय सिबिनायजों इसोरखौ दुखु होदोंमोन बेनिखायनो बै फिरिनि मानसिखौ इसोरा नुनानै धिक्कार नांदोंमोन आरो दुखु मोनखांदोंमोन मानोना बे खामानिखौ मावनो थाखायनो सैताना मानसिखौ हाबा खालामनानै लादोंमोन अब्ला जों दिनै नुबाय सैताना मानसिखौ लानानै सैताना नोंखौ आरो आंखौ लानानै इसोरखौ माबादि निन्दिनो थाखाय लुबैयो इसोरखौ माबायदि दुखु मोनहोनो थाखाय लुबैयो जों दिनै बे आयदानि गेजेरजों नुबाय दिनै सोंनायखौ दोननो लुबैदों नोङो माबायदि जिउ खुंदों नोंनि थाबायनायजों इसोरनि महिमाया नुजादों ने नोंनि रायज्लायनायजों नोंनि फोथायनायजों खुलुमनायजों मावनायजों इसोरनि गौरबा नुजादों ने इसोरनि आखुथाया जिसु ख्रिस्टनि आखुथाया दिनै नोंनि जिबनाव नुजादों ने मानसिफ्रा नोंनि मावनायखौ नुनानै बिनियाव जिसु ख्रिस्ट दङ होननानै मिथिदों ने
दिनै नोंनि फोथायनाय खुलुमनाय गासै बिसयखौ लानानै जिसु ख्रिस्टखौ नोङो दिन्थिनो हादोंने? दिन्थिनो हायाखैब्ला फै जोङो दिनै दानो जोंनि जिबनखौ जिसु ख्रिस्टनो जों होनि आरो जोङो बे सैतानखौ जोङो फेजेननि, पापखौ जोङो फेजेननि आरो इसोरनि महिमाखौ जोङो जोंनि जिबनाव नुजाहोनि। बेनिखायनो जोंनि आयदाया बुंदों सैताना नोंखौ हामजायो। बै समाव जेरै मानसिजों हाबा जानानै सैताना इसोरनि हेंथा पाप मावदोंमोन, दिनैबो सैताना नोंखौ आरो आंखौ गासै बिसयखौ लानानै बियो पापआव खोख्लैनो थाखाय हास्थायो, नोङो आरो आं। बेनिखायनो नों आरो आं सिरि मोननो नांगोन। बे राव बुंनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों जिसुनि मुङै आमेन।